दा बिथांमोना जाहैबाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि अनजालि बिसि मुस्रिमा रमिला चक्रधाखौ हेफाजाब बच्चे को ना और बच्चे को सेवारी लोग ना सेवारी लोग ना खनसाय থাকে ইমান ফোন করে রিসিভ না করে ফালতু চালা जाबाय बे समाव बिबार बावनो थाखाय खावलायबाय जोंनि आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि सार बिश्वजित बिथांखौ आरो बेजों लोगोसे आं खावलायबाय डक्टर मिनु चौधुरी डिएम सार आरो आं खावलायदोंमोन डिएम सार जेब्ला आंखौ बिबार बावनो खावलायबाय आं लोगोसे मानगोनां एमएलए लरेन्स इस्लारि Yang boleh dari berbaur, ada saya dia sudah mungkin masai atau boleh baik, ada yang dalam mandalan alasi, satu orang saya itu pun dia boleh baik, ada saya ayu mungkin mandalan maupun sesuatu itu pun dia boleh baik, ada saya dari MCA ada saya itu boleh baik, ada sekolah kantor malam, kantor berusaha, MCA kita pun kita boleh baik ini, ada sekolah sana, lalu nanti kita boleh baik, ada kita ini kalian ada nanti itu pun kita boleh baik, ada di sini mana sekali, ada contoh sebentar. Ibu boleh ada sesi di sini respected dan CG culture. Nama kami boleh ibu boleh ibu boleh nama boleh. Ada sesi boleh boleh apa mana apa ini boleh sebab contoh. Dan ibu boleh boleh
Diperlukan masalah saja. Di semua sama-sama mengambil hasil. Jika orang masih berhenti जोंनि उननि हाबाफारिखौ जों लालांनाय जासिगोन। दा बेखायनो बिथांनि जायगायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि रंगिना बरगयारि बिथाङा लाबोनो सावदों। नजर बना सोना माँ बुने संदन बदर बाया बदर जाया तुमी सोनी गोमजन लैथोनि गुथाला सिनब्रेनाय बारहुंखा गालाबोसै नों रोजे आंनि गोरबोआव जावलासै नों आंखौ लैथोनि गुथालाव सिनब्रेनाय बारहुंखा गालाबोसै नों रोजे आंनि गोरबोआव माखासे जाजानो सना जौनि दाहारजों दाबु खारलांजा मित्रौ मित्रौ मेगनजोंनो नोजोर बोनानै सना मा बुंनो सानदों बदर जाया
गोसोखौ राजखुंग्रि जानानै नों बिलिरफै फकिलिंगाव जानानै मेथाइ रोजाबफै आंनि दंहाव गोसोखौ राजखुंग्रि जानानै नों बिलिरफै गोदो उन्दुलांनोसै आं नोंनि बे रैरुपि खासायाव मिदौ मेगनजों नोजोर बोनानै समा मा बुंनो सानदों बोदोर जायो मिदौ मेगनजों गोजोन्थों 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 सिगाङाव जिरायनाय मान होनो गोनां जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर बिथां आरो लोगोसे जोंनि आसाम एसेम्ब्लिनि नायल' सासेल' एसेम्ब्लिसिम सहैनो हानाय बुंथिगिरिसिम सहैनो हानाय मानिजाथाव सिबिजाथाव बिथां लोगोसे बिटिआरनि गासै एमएलए इएम एमसिएलए बिथांमोन गासैबो जोंनि हारिमु मोजां मोनग्रा बेयाव नुजाथिफैनो हानाय गासिबो नोंथांमोन बुब्लियाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि मेथाइनि जायगायाव आङो गुबुन मेथाइसो रोजाबनो सानदों आं सप्तासे रिहार्सेल खालामदोंमोन आं लाबोनो लाइन मोननैबो आङो बिनि स्टाइल लाबोनो हायाखिसै रायजोफोर बिनि थाखायनो आं गिबि निमाहा बिग्रोबाय मानोना बिथांनि रोजाबनाय स्टाइल बिथांनि गारां हरनाय स्टाइला जोंनिजों एखेबारे अख्रांजों आरो हाजों समान फाराग दङ बेनिखायनो आं जबरदस्ति रोजाबोब्लाबो बिथांखौ असनमान बुद्रुना होनायसो जागोन साननानै आं आंनि दोंसे मेथाइ रोजाबनो सानबाय मेथाइनि रोजाबनायनि सिगां फंनै बुंग्रोआब्ला जाया आगोलाव दाया आंनि नङा होननानै रोजाबोमोन दा फैयै नैबे 52 बोसोर बैसोआव हमदांफैनो हाबाय दायाखौनो रोजाबनो सानदों गनायना लाबाय आं रजे बै दाया आंनिसोमोन थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजे आंनिसोमोन रजे आंनिसोमोन रजे आंनिसोमोन रजे बै दाया आंनिसोमोन थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया
गनायना लाबाय आं रजे बैदाया आंनि सोमोन थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजे आंनि सोमोन रजे आंनि सोमोन रजे आंनि सोमोन अखाफोर ओंखारो हाबलांफिनो बोथोरा फैयो थांफिनो सानफाफोर ओंखारो हाबलांफिनो बोथोर सान अखाफोरखौ गाबज्रिनो रोङैनि दाया रावनिबो नङा रजे आंनि सोमोन रजे आंनि सोमोन माबा बुंलांबाय आंखौ जंखायलांबाय सुदेबारा बिलिर बिलिर माबा बुंलांबाय आंखौ जंखायलांबाय हादै बार अखाखौ गाबज्रिनो रोङैनि दाया रावनिबो नङा रजे आंनि सोमोन रजे आंनि सोमोन गनायना लाबाय आं रजे बैदाया आंनि सोमोन थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया गनायना लाबाय आं रजे बैदाया आंनि सोमोन थांनाय फागुनाव मान्दार बिबार बारैनि दाया रावनिबो नङा रजे आंनि सोमोन रजे आंनि सोमोन रजे आंनि सोमोन रजे आंनि सोमोन गोजोन्थों बिथांखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौ जों आर'नाइ फालिजों बरायनो थाखाय थियारि जानो खावलायबाय दायो जोंनि फैसालियाव फैगोन आब' सुलिका बसुमतारी बिथांखौ आर'नाइ फालिजों बरायनाय जाबाय
हेलौ जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म देंखोनि गाथोनाव मोनसे गुमुर दिनैनि बे समायना हाबाफारियाव नुजाफैनाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोनजों लोगोसे गिबि सिरियाव जिरायनाय मानगोनां आलासि नोंथांमोन आङो मेथाइ रोजाबनायनि फालायाव दिनै मोनसे आनजाद होनो ओंखारदों मानो होनोबा एसेबां दिना आङो आंनि मेथाइखौ रोजाबबोदों नाथाय दिनै बेहाय आं गसंनानै जाय गेदेमानि मेथाइखौ रोजाबनो गसंदों बे मेथाइआ आंनि थाखाय जोबोद गोब्राब बा आङो गोदो रेडिअ खोनानायनिफ्राय आरो न'फ्राव ओरैनो रोजाबनायनिफ्राय स्टेजाव आं रोजाबफेराखै आरो आङो गोसोआव गोजोननाय मोनदों बोरैबाबा आंनि गोबाव समनि मोनसे हास्थायनाय जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि बेबायदि मोनसे आयदा बा बिदि मोनसे हाबाफारि जागोन होननानै आं मिजिंथिबाय थायोमोन दिनै जाबाय जेखियानो जाया आङो मेथाइखौ रोजाबनायनि सिगां निमाहा बिग्रोगोन अनजालि बिसि मानगोनां प्रमिला ब्रह्म मादैखौ आं खुलुमनाय बावहरो बिथांनि बिसि हिसाबै बयनोबो बावहरदों आं अब्लाबो बिथांखौ आं मादै होननानै गाबज्रियो बेखायनो एसे एक्सट्रायै आं गाबज्रिनाय जाबाय दा आङो रोजाबनाय हुदाबो खम जानायलाय एसे आख' फाख' मोनो दा आङो रोजाबनो लाबाय बिथांनि दोंसे मेथाइ गोसोखांनाय जोबनायाव बावलाङा नोंनि गोसोनि गोसोखांनाय जोबनायाव बावलाङा नोंनि गोसोनि दादैमायाव दिना थांदों हालो दैलो दाहाय आंनि गोजावबोदों दैलो दैलो दिना
एक्चुअलि जोबोद गलाय गुजायबाबो आं रोजाबबाय बिथांनि बायदि आं रोजाबनो हाया आं सिगाङावनो बुंखादों दा आंहा दोंनै मेथाइ रोजाबनांगौ बे हाबाफारियाव आङो आंनि मेथाइ रोजाबनोसै जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि देंखोखौ थारैनो आबौ सुलिका बसुमतारीनि गाराङाव जोबोद गोदै खोनादों बिथांनिसिम साबायखर बावहरबाय दा आङो ट्रेकजों रोजाबनोसै ओमफ्राय मडार्न माबायाव थांनोसै आं एसे I
जोबोद समायना रमायना मोसानानै दिन्थिलांनायनि थाखाय रंजालि कालचार सेन्टारनि सिम साबायखर बावहरनाय जाबाय।